पार्लामेंट पंचायत जे संसद जों आसुक लाइमानि आनि महाय नांनाय आबो थाङो ब्लक नि थाङो डीएम नि थाङो तो आर बेसि दिन टिकी गला रंदी हायना आरो बाइकै जों 2023 दयो जों लारं माननाय अबन जों सेरेस्टा खाया नांनाय सिनि ताबो सेमी फाइनाल अंका जों नायनाय जों चिन्ता खाया नांनाय अलरेडी अन्य जागा तो जत इनो ताहिन कारा कोइन्दोखा सिनि लंग्राय आरो रंबो जों आरो कारा खायति सानानि बागैनो चेयरमैन चिनि सा टोला महन्थिफोरानो कफेजथायनि फाय साय कबारना बलबनो बेलाय हामबाय बिनि जों आरो लंग्रायसरा ता हिंखो मौचुनो तुतुलाय तुइफां कासा ताबक बर्तमान त्रिपुरा मुठानि 40 करमसरा डिस्ट्रिक्ट कमिटिनि प्रेसिडेंट मानगालां रतीश त्रिपुरा सिवांकामो आनि देमसरा कचुसरानि आशा पतो थानाय नगता जगायदि इनका ओ जगा जों तिनि नखलानि पान्दा कायसा संसाका ओ पान्दावो तिनि फाइमानजा काचिनि तिनि एमडीसी नंनो कग्रय थांगा तेवाइसे नकबाय नखा खननि हता मेरो फायय लगे तो दिन ता हिंकामोन साया मानदाय तंखाना बो आरो एसे कग्रय थांगा नकबाय फाय कक सालाय पैनाय माने आनि बायन जतो तिनि मीटिंग ओ आतोलाय गाम खाय कक खाना दि हिना आंनो तो हामबाय आफरो और आरो फाय मानदा बगा तिनि 48 करम सरन तुतुनाय ब्लॉक कमिटी नि ब्लॉक प्रेसिडेंट अरिजित त्रिपुरा शुधु ब्लॉक मानो आलिया और ब्लॉक में पुइजमा खाना थांगा अंकाय कयेकटा बागे विभक्त माखायो आइने बागे मुखाय ताबसिनि दमसरा सेक्टर और सेक्टर नि सभापति किशोर देवबर्मा नगजारा तिनि काम काज याकारय पार्टी फानो फाइटं जे मीटिंग नि माने नाहिनो कक्सर नाहिनो फाय